ओरैबायदि माखासे बाथ्राफोर जाय माखासे बाथ्राफोरा पलिटिकेलजों सोमोन्दो लाखिनानै बाथ्रा बुंजाथावानो बै माखासे बाथ्राफोरखौबो दा समाव जाय जेरै हागौ पलिटिकेलजों सोमोन्दो लाखिनानै बाथ्रा बुंनाय। गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे साफ्रोमखौबो आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै बड'फानि जोनोम साना फैब्लाल', दिनै बड'फानि थैनाय साना फैब्लाल' आलारि बाथि सावनानै मान होनो सिबिनो रोंब्लाल' जानाय नङा। दिनै बड'फाया जोंनि बर' माहारिनि बिखायाव होलांनाय जा गोथार बिहोमा, गोथार सानस्रि आरो सोदोमस्रि, बै गोथार सानस्रि आरो सोदोमस्रिखौबो जों जेब्लायबो मान होनानै जों आगान सुरनो नाजानांगोन। गोबां रोखोमनि गोबां माखासे बाथ्राफोरखौ बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना खोनासंनो गोनां जानानै फैदों। गोबां माखासे नुथायफोरखौ बर' हारिनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना सिरियै नायनानैल' थाबाय थानो गोनां जानानै फैदों। दिनै साधारन राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बर'नि मुंख्लं जालांनाय बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि गोथार बेसेनथिखौबो बाहायनो नाजादोंब्ला, बाहायनो सानदोंब्ला बि बेसेबां मुगैथाव आरो साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। जोंनि बर' हारिनि साफ्रोम बर' फिसाफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय जेसेबांखिनि खैदां खैफोद सात जालानि गेजेरजों सौसि सौसि गावबागावनि जिउखौ दैदेनबोनांदोंमोन, जेसेबांखिनि खस्थ' खालामबोदोंमोन, जेसेबांखिनि दावहा नांबोदोंमोन, जेसेबांखिनि गावबागावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमबोदोंमोन, बैखिनि माहारिनि थाखाय खस्थ' खालामबोनाय, बर' हारिनि थाखाय जिउ बावसोमलांनाय बै बर' जोहोलाव जोहोलावजोफोरनि बेसेनजों जाखिनि जोंनि बर' हारिया बेसेन मोननांगौमोन, बेखिनि बेसेनखौ जों मोननो हायाखै। नाथाय बड'लेण्डनि मुंजों जोंनि बर' हारिनि बिखायाव गोबां लिडार जानो मोननाय, लिडारनि सुजुग आरो सुबिदाखौ लानो मोननाय गोबां लिडार दैदेनगिरिफोर दङ। दिनै बुहुमनि बर'फोर खौसे जा, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि, डिभाइड आसाम 50-50, नो बड'लेण्ड नो रेस्ट। बेफोरबायदि गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि हेफाजाब लानानै बर' माहारिनि थाखाय दावहा नांबोनाय बै माखासे लिडार्स दैदेनगिरिफोरनिफ्राय ओरैबायदि माखासे लिडार्स दैदेनगिरिफोर दङ, जाय माखासे लिडार्स दैदेनगिरिफोरखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बिसोरनि गुबै आखुखौ हमदांनोनो हायाखै। जेराव बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि थुलुंगानाय लानानै सिरि सिरि सिखावै बिसोरो गावबा गावनि गोसो सिंनि सुजुखुमानानै दोननाय हाबिलास, सिमां थांखिफोरखौ जाफुंनायनि गुदियावसो बिसोरो नांथाबनानै दंखायोमोन। नाथाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जेबो उदिसानो मोनाखै। आरो बेफोरनि माखासे गोबां सावगारिफोरखौ बै लिडारफ्रा सोर सोर दिनै एसे उनफिननानै नोजोरथि होयोब्ला एसेब्लाबो फोरमान मोनगोन। बड'लेण्डनि मुंजों बड'लेण्डनि इस्युखौ लानानै, माहारिबादनि इस्युखौ लानानै बर' हारिनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ थगाय थसि खालामनानै दिनै सानबैसे गावबा गावनि मुलाम्फाखौ मोनबाय थागोन सानदों बिसोरलाय? सानसेथ' सम फैगोन, जाय समा फैगोन बै समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना जुदि सिरि मोनजोबोब्ला बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि सोंथिनि फिननायखौबो बै लिडार्स दैदेनगिरिफ्रा होनो हानांगोन। गावनि पलिटिकेल क्रेडिटखौ लानो थाखाय बर' हारिनि बिखायाव ओरैबायदि पलिटिकेल लिडार दङ, ओरैबायदि बर' पलिटिकेल लिडार दङ, जाय लिडारा जौस्राङाव गसंनानै जोंनि सरकारनि समाव आमुक पार्टिया जेबो स्किम सुबिदा मोना होननानै बाथ्रा बुङो। एसेबां गोरलै बे बाथ्राखौ रायजो राजानि सिगाङाव बुंदों। अब्ला दा बैफोरबायदि माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबागाव पलिटिकेल क्रेडिटनि थाखाय जों रायजो राजाफोरखौसो गावस्रा गावसि खालामनानै दोनदोंना दोनाखै? दा बेफोरबायदि आखुनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि जायखिजाया सिस्टेमाव थायोब्ला बर' हारिया जायखिजाया समनि गेजेराव गावस्रा गावसि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जानानै फैबाय थागोन। जाय हारिनि इनाय अनागारिनिफ्राय, जाय हारिनि गाज्रि खैसानिफ्राय जोंनि बे बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बर' हारिनि थाखाय उदांस्रिनि थांखिजों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो लामायाव गसंदोंमोन, राजा लामा गाथेदोंमोन, बै जोंनि बर' हारिनि एन्टि हारिनि सुबुंफोरजोंनो बर'नि 90% लिडार्स दैदेनगिरिफ्रा सामसागिरि खालामजानानै दिनै दोनजाजोबदों।
बर' हारिनि सुथुर बै हारिनि सुबुंफोरजों सामसागिरि खालामजानानै दोनजानाय बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि सिगाङाव फैनानै लाजिया फांजिया माहारिबादि बाथ्रा बुंफैयो, माहारिनि इसुनि बाथ्रा बुंफैयो। दिनै नोंहा माहारिनि सायाव एसेबां सिरियास साननाय दंमोनब्ला, दिनै बड'फानि गोथार सानस्रि आरो सोदोमस्रिखौ एसेबांथो जुदि मान होग्रा सासे सुबुंमोनब्ला, दिनै पलिटिकेल प्लेटफर्मावनो थायाथों मानो, दिनै जायखिजाया सिस्टेमावनो थायाथों मानो, बर'नि जेंना जेथोखौ दिनै एसे गाबोन एसे सुस्रांलांनायनि थांखिजों खामानि मावलांगौमोन। 2003 10 फेब्रुवारि मानगोनां बिएलटि ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिएडि एरियाखौ लानानै, दा समनि बिटिआर एरियाखौ लानानै जाखिनि पलिटिकेल सिस्टेमखौ रुलिं खालामनो मोनदों, बे साधारन बिटिसि काउन्सिलनि बे साधारन पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जुदि इउनाइटेड जानाय मोनब्ला, सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौ बर' हारिनि आद्रा जानानै थानाय जा थांखि, जा सिमां, बे थांखि आरो सिमांखौ दाबि दैखांनानै प्रेसार खालामनो हागौमोन। नाथाय बर'नि गेजेराव ओरैबायदि माखासे लिमिटेड साब्रै साबासो लिडार्सफोर दङ, जाय लिडार्सफोरा गावबा गावनि माखासे सुबिदानि थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव, रायजो राजाफोरनि नोजोराव माखासे ओरैबायदि गोबां नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरनि माइन्डखौ, गोसो मेलेमखौ दिनै थेर बेथेर खालामजोबनानै दोनदों। आरो बै रायजो राजाफ्रा दिनै हमदांनो हादों, दिनै फोरमानबो मोनदों, जायनि थाखाय बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बर'नि गोबां माखासे पलिटिकेल लिडारफोरनि पलिटिकेल केरियारा थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों डिस्ट्रय जादों आरो डिस्ट्रय जानो थांगासिनो दङ। फैबाय थानाय समाव बर'नि जाय लिडार्स दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमलांनाय बै बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुं लानानै पलिटिकेल इस्यु खालामनायनि बाथ्रा बुंनाय नुगोन। फैबाय थानाय समाव बर'नि सोरबा लिडार्स दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि अलंबारफोरनि मुं लानानै, बर' हारिनि सानसुमैफोरनि मुं लानानै पलिटिकेल इस्युस खालामनायनि बाथ्रा बुंनाय जुदि नुयोब्ला, बेनि सायाव बर' हारिनि जाखांफुनाय इयुथ जेनेरेशन लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोनसे गोख्रों स्टेप लानांगौ आरो लानायनि सम जानानै दिनै फैदों आरो लानो थाखाय रेडि जानानै थानांगौनि मोनसे थासारि फैदों। सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा। एसेबां खस्थ' साद जारला खालामबोबाय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा, आरो जोंनि बर' हारिनि फैनो गोनां इयुन जेनेरेशनफोराबो बेबायदि मोनसे गाज्रि थासारियाव जुदि गावबा गावनि बेसेन गोसा सम आरो बेसेन गोसा जिउखौ दैदेनलांनांगौ जुदि जानानै फैयोब्ला, अब्ला दिनै जाय बर' फिसाफोरा बर' हारिखौ उदांस्रि खालामनायनि थांखिजों दावहा नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमलांदोंमोन, दिनै बर'नि जाय अलंबारफ्रा, जाय सानसुमैफ्रा बर' हारिखौ फोसाबनो थांखिजों, बर' हारिखौ फोजाखांनायनि थांखिजों गोबां गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल एवारनेस होलांदोंमोन, जांख्रिथायारि मोनसे बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनो होलांदोंमोन, दिनै बैसोरनि बेसेननि माना बबाव थागोन? फार्स्ट अफ अल साग्रिद जा आरो नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय मा, जिहेतु पलिटिक्सआबो जोंनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट जानानै फैदों आरो बे पलिटिकेल सिस्टेमाव जों बर'नि सोरबायदि लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जेब्लाबो स्टेन्ड खालामना लाखिनांगौ, जों बेखौ गोथौ गोसोजों साननानै बै लिडार्सखौ जों सापर्ट खालामनांगौ। बर' हारिनि माहारियारि आफादनि बिबानाव थानानै सोरबा पलिटिकेल लिडारनि सामसागिरि जानानै, माबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि सामसागिरि जानानै पलिटिक्सनि खामानिफोरखौ मावबोदों, आन्दो आन्दो सिरि सिरि सिखावै मावखुमानानै होबोदों, बैफोरखौथ' स्पेसियेलि इम्पर्टेन्सखौनो होनाङा, कुनु मोनसे सन्मानखौनो होनाङा। खारन बेबायदि लिडारा जास्ट फर गावबा गाव सुबिदानि थाखायल' माहारिबादनि बाथ्रा बुङो, माहारिनि इस्युसखौ बै गावनि सुबिदाखौ लानो थाखाय सम बायदि बाथ्रा बुङो। सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्रा। मानगोनां रायजो राजा, आफा बिदा फंबायमोन, आंनि गोसोनि बेरखांनाय बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फोरमायहरनाय जाबाय। बुंलांनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना बिजिरनानै नायदो, लोगोसे बे भिडिअनि कमेन्ट्स बक्सनि गेजेरजों नोंथांमोननि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायहरनो दाबाव। गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।